आं थाखाखै थांलाय फैलाय खालामबाय थादोंमोन आं जाय नोंबो आइडिया दंखायो आइडिया दङ बे लेबारफ्रा बेलेगनि आंनि लेबारजों नालाय गासिबो गहागोन जों नैबे गुवाहाटी बाथौफुरि बर' मिडियाम स्कुलजों फैनानै ओरैहाय आइ चन्द्रनिफ्राय काजिरङा स्कुलनिफ्राय डाइरेक्ट फैबानो गार'गुलि हाजोखौ मोनो। बे गार'गुलि हाजोआव सानसे समाव XNDP-फ्रा सावरायलायनानै रायजोफोरजों हा एसे लाखिदोंमोन। बे हा लाखिनायखौ XNDP-फ्रा साननैसो सिगां बरबारियाव न' सिफाय जानाय आरो ट्राइबेलफ्रा न' सिफाय जानाय बिथांमोनखौ सानैसो दैदेनगिरिफ्रा MLA-जों सावरायनानै आरो MLA-आबो हाखौ नायफैबाय, MLA-आबो खोथाखौ खोनासंनानै माखासे गोजौ लेभेलाव सावरायदों होननानै जों खोनायो। दा दिनै बे MLA-नि खोथा होनाय बायदि आरो MLA-नि माखासे खोथा बुंहरनाय बायदि XNDP-फोरनि हा लाखिना दोननाय हायाव बर'फोरखौ बा ट्राइबेलफोरखौ न' लुनो एसे हगारगोन होननानै MLA-आ सावरायनानै माखासे गोजौ थाखोआव सावरायगासिनो दं होननानै जों खोनायो। बिनि थाखायनो दिनै XNDP-फ्राबो सावरायनानै बर'फोरखौ जुदि न' लुनो आन्था दोनोबा बा बर'फोरनो हगारोबा XNDP-फ्रा खावसे हाखौ हगारना होगोन होननानै दिनै सावरायलायनाय जायो। एसे सिगांथिं नायलांदो। दा नै XNDP-फ्रा बायदिना रायलायगासिनो दं आरो गासिबो बिसोरो XNDP गोजा। बेयाव माने सावरायगासिनो दं। थांनाय समाव बरबारियाव बर'फोरनि न'खौ जेब्ला होख्रांदों माखासे XNDP-फ्रा बेहाय माने बै एसे गोजौआव दै बेयाव दोननायनि थाखाय सावरायगासिनो दं आरो दाथ' मोनोबाथ' मोजां जागोन। जोबोद मोजां आरो गारि गुरा फैखायो नैबे ओरैनि बे बैसां नङा मियादि नै एकदम बरिया आरो जायगाया बेखौ माने मालाबा समाव माबाफोर खामानिफ्राव XNDP-फ्रा माबा मोनसे खामानि मावनो हानाय बायदि हाखौ एसे बेहाय लाखिना दोनदोंमोन। बेबायदि समाव नैबे गासिबो XNDP-फ्रा माने बै बरबारियाव होखारजानाय माखासे बर' न'खरफोरखौ लाबोनायनि थाखाय सावरायलायनाय जागासिनो दं। सिबांबा सम माने XNDP-फ्रा गासिबो बर' सेंग्राफ्रा जमा नांनानै बे हाखौ लाखिना दोनदोंमोन। ओमफ्राय दा खोनानो मोननाय मथे बै बरबारियाव होखारजानाय बर'फोरखौ MLA-जों सावरायनानै फरेस्टफोरजों सावरायनानै माने बेयाव दोनफैनायनि माखासे सावरायलायनाय जादों होनदों। दा बे खोथाया बेसेबां सैथो? दा बे खोथाया खोनानायजोंबो एसे थुलमुलजों खोनादों। दा लाबोगोन होननानै बुंदों ओरैनो 45 केजिसो लाबोगोन होननानै बुंदों जाहैबाय न'खरसो। दा बिनि सोमोन्दैनो माने जोङो जोंनि खुंथि माने जों आगोल जों माबा खालामनानै दोनदों नालाय बुस्थुखौ दा बेनिखायनो माबोरै खालामनांगौ माबोरै माबानांगौ बेखौ जों दा मिलायनो रायलायनो माने जों बयबो बिथांनाय जादों आरो ओमफ्राय दा MLA साराबो रायलायबाय होननानै बुंदों रायलायबाय होननाया खिन्थु दा जों माने MLA माने फेस टु फेस जों जानो हायाखै। दा डिटेल्सखौ जों माने मिथियाखै आरो दा बायसेन्सआव MLA-आ बेयाव सावरायलायना होयोबा माने जोंथ' खोनानाय समाव माने XNDP-फ्रा बेखौ माने उननि समफ्राव मालाबाफोर न' बां लुनानै थानो हानाय बायदि लाखिना दोनदोंमोन। दा MLA-आ बै बरबारियाव होखारजानाय बर'फोरखौ दोनोबा बे जेबो बादा गैयाना? औ जोंनिफ्रायथ' जेबो बादा गैया। औ माने बै जोंनि उन जायैनायखौ माने जों फिसिनो होनायनि माने जों थांखि लादों आरो माने जोंजों लोगोसे जेन बिसोरबो हाबफानो हायो बिदि आरो दा बेखौनो मोजां गाज्रि सावरायलायदों आरो दिनै ना? दिनै बेखौ सावरायलायदों। बिराद मोजां जायगाया नै नायदो एकदम ओरैनो सिअ'आ दासो फैदों सिअ'आ नैबेबो सासे XNDP-आ बेखौ माने बे गामिनि गावबुरा दोननो नागिरदों दासो फैना आरो ना गावबुरा बिराद मोजांथार नैबे हाया नै बाथौफुरि बर' मिडियाम स्कुलजों आइ चन्द्र मेडिकेलजों सिदा फैबानो गार'गुलि बे जायगाखौ मोनफैयो आरो बेयाव पिकनिक प्लेसबो दं। गासैबो XNDP-फ्रा बे गामिनि क्लाबनो माखासे नैबे पिकनिक प्लेसखौ बानायना होनाय जादों। दा गासैबो नै जोंहा सासे बे गामियाव जुदि न'खर बयबो लुयोबा गावबुराखौ फार्स्ट नैबे बिथांखौनो गावबुरा हिसाबै दोननाय जागोन आरो
थारमाने सावरायगासिनो दं एक्स एन बिफ्रा माने बेहाय बर'फोरखौ ग्रोम ग्रोम दोननो हायोबा मोजां जागोन आरो एमएलए आबो बर'फोरनि खावलायनायखौ जुदि गनायोबा आरो एमएलए आबो फरेस्टारफोरजों सावरायनानै जुदि बेबायदि हाबाफारिखौ लानो हायोबा मोजां मानो होनोबा बर'फोरनि गोदाव सोरावखौ थानानै बर'फोरनि माखासे होखारजानायखौ नुनानै एक्स एन बिफ्राबो बेहायनो लाबोनायनि माखासे सावरायलायनाय जादों दं ओरै जायगाफ्रा दं ओरै समायनाखा आरो जायगाफ्रानो जायगाया मोजां दा उननि समाव बेसेबां सैथो बर'बारियाव बर'फोरनि न' होखारजानायखौ बेहाय एमएलएजों सावरायनानै माखासे दैदेनगिरिफ्रा लाबोनायनि थाखाय सावरायगासिनो दं आरो एक्स एन बिफ्राबो बेहाय बर' गामिखौ जुदि एमएलए आ सावरायनानै जुदि लुफुंनो होयोबा बेहाय जेबो अबजेक्सन गैया बेखौ बयबो सावरायलायनाय जादों